फोरोंनाय दै फोरोंनायजों जोंनि टिचार्स रखनो आं अमनो अबंनायनि मोसौबो मिराव उनखा जोंनि ससाइटि नो लामा फोरोंनाय बर'नो बर' हिसाबै सिनाबै दिसानाय उनखा टिचार जोंनि ताबक तिथि एडिसिनि शिक्षा ने बेहाल अवस्था मिराव जतनो साइमान जे जोंनि टिचार सटे सुस्ताब करै सिंगल टिचार हाक सालमाव थांगै डी माखायो कोनो जागाव लामा करै बसे कष्ट के चिनि टीचारो थांगै जमसास खायनाय दो खायके 10 किलोमीटर 15 किलोमीटर हासालो डेली हिंगै फोरलाय दंमानि हानबाङै बिलाय के हाबाय माया फारो चिनि टीचारो न निजेनि दायित्व निजेनि रेस्पॉन्सिबिलिटी न काहाम के दायित्व पालन खायमानि बागै तैबो आं कबंनायनि मुसुगो जे टीचार नि कायसा सम्मानजनक कायसा पोस्ट कक काहाम ला काहाम सावै खनारो खाके जत सोसाइटी नि बर'नो नेनि कृषक उनथों बिजनेसमैन उनथों नेनि तैबो जानजा सामंबाय गोदालै दंनाय गामि आमसायनि लोकुरक खरकसा टीचार खरकसा शिक्षक जे एडवाइस रखा के बन कम न बै गबै नै वान सौ ताबो फनो जेकुनो चिनि सोसाइटी वो मिनि चिनि एंटी ड्रग एक्टिविटीज नि कम फनो साथु ते बाकी कम सामानि रनो के आसल खुंदो काइगला क्या बच्चे टीचर डॉक्टर हेल्थ नि डिपार्टमेंट बरो एंटी ड्रग एक्टिविटीज नि कॉमनटी के साखा के सावै माने सिगो पिया बासिनि टीचर नि खोकै मास्टर नि खोकै गार्जियंस रनो पेरेंट्स रनो जे चिनि चराइनि भविष्यत अमसा खांके चिनबागै गले खाया साखा के तै बुखु जकाय हानि बागै टीचर जत सोसाइटी न फोरोंनाय सुदु स्कुल सिबिया बर'नि गामि आमसायनि जोंनि जे ताबकनि समाज व्यवस्था जे जों बाहायके गोलौै दंखा गोलौै दंमानि रनबो बोसकांगो सिसारनानि बागै जोंनि टीचारनि अबदान बिलायके दं जोंनि जेकुनो सांविधानिक अधिकार फानो जोंनि टीचारक निरक जदि साखांके बर'गौ खुजुकाय जों पलिटिशियन और पॉलिटिक्स खायने और कोक्साखा के बर'गा बनि लाइन नि बागै कोक्सानायनो हायनि साजाव किन्तु निराव टीचार जोंनि तिप्रासानि राइट्स नि उनथों गामि आमसायो लोकुरक जे गवर्नमेंट नि स्कीम गोबांमा मायाराव मुइतमानि बर'नि राइट्स नि उनथों बिराव एवेट खाय कोक्साखा के किसा कोक्सामाबायनो बैलायनि खुंजुकायने ini sini student no boroni pore thani go sarai ro boroni bobishot no wan solia niro kaham advice ro khain ke boro obosei wan sonai gyan boyu school ni je curriculum ni no to phirnai जों ताबो ने प्रेजेंट सिचुएशन नो चिनि बर'नो नो चिनि तिप्रासार नो चिनि सराय नो भविष्यत नावानि के जों जे दायित्व खायथाय बनो चिनि टीचर तेबो जे ताबो खायतो माने बत गाहाम न खाय तो खायफानो तेबो गाहाम जों खायनायनि बागै साथालायनायनि नांनाय चिनि टिटि एडिसि ने जतनो सायनो and place hotels education department you know siwu only 35 lakh per annum 1632 ta school to chini 1632 ta school se 35 lakh by tuma development khaitana chini school ni condition belai hai chini tini teachers de bcp kok sana di nang je 1632 ta school lo chanola tong khai ke doglam tong ke bench tong ke ni fan kuri
ফ্যান টংখাইকে টয়লেটনি ব্যবস্থা করে নবি যতনি স্কুল অবস্থা অমহায় যে ও 35 লাখ বাইচুং বাহিকে जों बर'नो आसुक 1632 कायसे स्कुल যদি 1 लाख के मेंटेनेंस नि खरच एक्सपेंडिचर खायनानि नांगौ के बोसोर करो दाननानै हिसाब खायनो बैजतन साव एडिसि नि शिक्षा व्यवस्था बेहाल अवस्था के एडिसि नि साया एडिसि अथॉरिटी साया टीचर साया फोरोंनाय हाया जों जत एलिगेशन मान जतनि से एलिगेशन मान निरो टीचर अथच निरो 15 किलोमीटर 20 किलोमीटर हासाल लामा करे ही माथांगो जोंनि कायसे एआरडीडी डिपार्टमेंट बर'नि माने अफिसाव थांनायनि बागै जोंनि अफिसियेल लेभेलाव जों मारुति वेन इको गारि बोलेरो गारि बर'नि बागै डिटेनशन चार्ज पर किलोमीटर आसो हाय होनै रेट फिक्स खायजा गभर्नमेन्टनि एप्रुभ रेट बर' बाइक नांगौ नै साव बाइक भाड़ा नानानि बागै पर डे डिटेनशन चार्ज 200 टाका ते पर किलोमीटर अमहाय आसल ऑफिस नै हनै बर'ना फिक्स खायलै जेफ्रो डिउटी खायनि बागै हासाल थांफ्रोमके बर'ना बाइक भाड़ा रनि बागै रेट फिक्स खायना जेचिनि टीचर रो जुमिया खायनाय रो हाय हो हमनाय हाय बाक्सा टीचर तै माने डेली थांफाय आं आनिया वो नोंगौ सायनानै आनिया 500 स्कुल बहाय दं ani rayo AS ni kila amsayo gona sora rayo beli nini north district rock gitu tiga to pada sini bicara je mansa sakari serai rono student rono perlu tunggu bani yaglo bersung allegation mau tabok sung jodo thanchak layui o allegation ni teksa de yogno sung purna ni bagai kaham ke फोरोंनायनि बागै जों प्रसेस दानाय दङ प्राय 600 स्कुल न जों kaham ke आइडेंटिफाइड खाययै बाके फोरोंनायनि नेक्स्ट नैनि इकोनॉमिक यार रोबो जों फाइनेंशियल यार रोबो जों चेलेनायनि बागै प्रिपारेशन नाय दं जत निरनि सहयोगिता नांनाय जों सफिशिएंट टीचर अपॉइंट खायमिया रिक्रुट खायमिया जे तंनाय क्लास 5 जरा के मिनिमम 5 जन आले स्टूडेंट मिनिमम नांगौ आरो जागा 2 जन बाके फोरोंनाय बा जोंबो सायमोनो फियाबा सिनि अमन दायित्व बिरोनि अमन दायित्व जे फोरोंनायनि नामसिनाय जे मानसा बनिसारा ते उपाय करो जों अमा हाके स्ट्रागल खायैछि जों बोसारनो फोरोंमा थांसिनाय अमन निसारा सिनि उपाय करो आगो टीचर देनो अमन कक्साखानि मोसुबो निरो नि दायित्व निरो नि दायबद्धता गाहाम के जों पालन खायैनि कबनानि मोसुबो ते निरो पालन खायनाय आसा खालायो आं ते ककबंसालिया आनि तेगेसे प्रोग्राम दङ हाय जत टीचर सनो बेलाय के हामजामाया फारि आं कगर मोननो थाखाय